हेलो गाइस दिनै लकडाउननि 15 डेज जाबाय मैया 14 डेजमोन आरो नोंथांमोनखौ आं बुङो गोजोन फुंबिलि गुड मर्निं अमा खि मोनामदों बे नै अमा दं आं जाय जायगायाव दंफैयो लोगोफोर बेयावहाय एसे नेटवर्क नांगोन आं ओंखायनो फैदोंमोन स' आं बैथिं थांफिनसै बेवहाय थानाय समावनो भिडिअ बानायनो सानबायमोन आङो बाट अमा खियासो बिराद मोनामसोगारबाय लोगोफोर मोनफ्रोमबो स्टेटनि सरकारा गावबा गावनि स्टेटखौ गोबां मोजां मोनो नङा होमबा गावबा गावनि स्टेटनि रायजो राजाफोरखौ गोबां मोजां माने अनो आरोना जोथोन लाखिनो लुबैयो थिग बेबायदिनो दासान्दि मोनफ्रोमबो स्टेटआ मोनसे रिक्वेस्ट खालामदों सेन्ट्रेल गभार्नमेन्टखौ एक्सटेन्ड खालामनायनि माखौ एक्सटेन्ड खालामनाय लकडाउनखौ मिथिबायना लोगोफोर लकडाउनखौ एक्सटेन्ड खालाम बारायबाव 14 एप्रिलसिमल' नङा आरो बारायबाव होननानै माखासे स्टेटफोरा माने सेन्ट्रेल गभार्नमेन्टखौ रिक्वेस्ट खालामदों मिथिबायना बेवहाय एक्सटेन्ड खालामनायनि प्रप'जेल होदों बाट दासिमहाय रिजाल्टआ जेबो ओंखारथ'वाखै थिग जुदि लकडाउना एक्सटेन्ड जायोबा 22 एप्रिलनिबो गोजौआव थांनो हागौ बाट 22 एप्रिलसिमबो थांनो हागौ मिथिबायना स' बेवहाय जोंनि आसामनि माखासे बाथ्रा बुंनि आङो जोंनि आसामनिफ्राय माखासे गोबां सुबुंफ्रा बाहेरायाव थांदों बाट बिथांमोना न' फारसे फैनो नागिरदों आं बिसोरखौ साजेस्ट खालामो बे समावहाय फैयिया साबसिनानो आंनिबा बिराद मोजाङानो फैयियानो मानो होनोब्ला जुदि फैयोब्लाथाय ओरैनोथ' नोंथांमोना बेयाव फैबाथाय ओरैनोथ' डाइरेक्ट न'आव एन्ट्रि खालामनो मोनगोन बेथ' नंखायानो मानो होनोब्ला मेडिकेल चेकआप जागोरगोन फार्स्ट टाइमाव आरो नोंसोरो जुदि 14 एप्रिलाव जुदि लकडाउना खुला जायोब्ला कम्पानिफ्राबोथ' खुला जाबाय होमबाना खामानि मावनाया स्टार्ट जाफिनसिगोनानोखा एखे सेम स' जुदि फैनो गोसो जायोब्ला गियोब्ला येस फैनो हायो बाट जुदि फैनो बादोंब्ला फैनो बानानैसो फैनो गोसो जाथारदोंब्ला अब्ला बिदिखौ फैयालासिनो थानायानो आंनिबा साबसिन मानो होनोब्ला गोबां माखासे सुबुंफोराथ' जाय जायगायाव थागोन नोंनि बे जायगायावथ' थागोन ना बिसोरबोथ' आरो बेवहाय जोंनि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों कि जुदि 14 एप्रिलाव जुदि खुलियो लकडाउना अब्ला 15 एप्रिलनिफ्रायथ' ट्रेन आरो फ्लाइट खारनाय स्टार्ट जासिगोन ना स' अब्ला बै दिनखालि मा बुंदों कि आसामनि माखासे जेसेबांखिनि खामानि मावना थांनाय माने सेंग्रा सिख्ला गोबां दङ हाबा जानायबो दङ बेवहाय स' बिसोर जुदि फैफिनोब्ला बिसोर अनलाइन रेजिस्ट्रेसन खालामनांगोन होनना बुंदों बाट दासिमबो जाथ'वाखै दे वेबसाइटखौनो बानायथ'वाखै बानायगोनसो जेब्ला बानायगोन आं नोंथांनि मिथियाव खोन्थागोन मिथिबायना बाट बेखौ जास्ट माने प्रेस कनफारेन्सआव बुंदों आरो ना बेखौनो ओमफ्राय आंनाव गोबां मानसिफ्रा सोंहरगासिनो दङ ओमफ्राय दा जेबो जाथ'वाखै लोगोफोर जुदि जायोब्ला आं बेखौ बानायना होगोन बोरै माने फिल खालामनांगौ बेखौबो आं खोन्थाना होगोन आरो बिनि गेजेरावहाय 5,000 मानसिफोरखौसो माने फैनो होगोन बिनि उनावहाय माने ओरैबायदि माने जुदि 14 एप्रिलाव लकडाउनखौ खुला खालामबाय अब्ला 15 एप्रिलनिफ्राय जुदि खारोब्ला अब्ला 15 एप्रिलाव 5,000 मानसि सुबुंखौ आसामाव एन्ट्रि खालामनो होगोन आरो नेक्स्ट 17 डेज माने वान डे सानसे गेप खालामनानै नेक्स्ट 17 डेजआव 5,000 मानसिखौ एन्ट्रि खालामनो होगोन माने फैनो होगोन आरो ना ओमफ्राय बिनि गेजेराव नेक्स्ट 19 एप्रिलाव 5,000 बेबायदिनो 5,000 माने जोंनि आसामावहाय माने एन्ट्रि खालामनायनि मोनसे रेजिस्ट्रेसनखौ खालामदों आरो मिथिबायना स' दा बे वेबसाइटआ डेभेलप जाथ'वाखै खालामगोन होनना बुंदों ओरै सेन्ट्रेल गभार्नमेन्टआ माने भारत सरकारा मा बुंहरो बेखौ नेदों बिथांमोनाबो दाबो जेबो जाथ'वाखै जास्ट बुंदोंसो प्रेस कनफारेन्सआव मिथिबायना स' बाट बे नियमा जागोन आरो ना बे नियमखौ लागु खालामगोन आरो ना जोंनि आसामाव आरो बिनि गेजेराव गुबुन गुबुन स्टेटआवबो खालामगोन बायदि मोनदां दायो मोनफ्रोमबो गोबां जोंनि माने जोंनि गावबागाव सरकार दं जोंनि भारत हादराव नङा होमबा मोनफा स्टेट दङ नङा होमबा स' बे स्टेटआ गासिबो रिक्वेस्ट खालामदों प्लिज लकडाउनखौ एक्सटेन्ड खालाम बारायबाव होननानै स' बे खेथ्रआवनो बुंदों कि जोंनि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा हेल्थ मिनिस्टार बिथाङा बुंदों कि जुदि 14 एप्रिलाव जुदि लकडाउन जायाब्ला अब्ला माने लकडाउनखौ खुला खालामाब्ला अब्ला 22 एप्रिलहालागै जानोबो हागौदां बे बाथ्राखौबो बुंदों नोंथांमोना भिडिअखौ नायब्ला मिथिनो हागौ नङा होमबा नुनो हागौ स' आंनि मथेब्ला जोंनि आसामनि सरकाराबो माखासे रिक्वेस्ट खालामहरदोंदां 22 एप्रिलसिम नङा होमबा दाथ' गोबां बुहुमावनो दावराव दावसि जागासिनो दंखायो बे भाइरासनि थाखायनो बेखौ माबोरै दिहुननो हागोन माने एन्टिडट नङा होमबा बाट दिरुनहां माने मोनहां जागासिनो दङ बेनि थाखायनो दायो इउ एस ए आबो जोंनि भारत हादरखौ वार्निं हरलायलायदोंमोन जाय हाइड्रक्सिक्ल'रकुइनखौ हराब्ला नङा होमबा थ' बेवहाय मिक्सआप खालामगोन मोनसे माखासे माने बेवहाय क्ल'रिकुइन हाइड्रक्सिक्ल'रकुइन आरो एन्टिबाय'टिकजों मिलायनानै जिथ्र'मेक्स मोनसे मेडिसिन ओंखारो रिजाल्ट ओंखारो बेखौ माने ट्रिट खालामनायाव एसे फायदा बायदि प्रफिटेबल बायदि होननानै बुंदों बाट दासिबांहाय टेस्ट खालामाखै स' गोनांथि गैया बेखौ टेस्ट खालामनायनि जेब्लासिम वर्ल्ड हेल्थ अर्गेनाइजेसना पारमिसन होआ लोगोफोर जोंनि बर'निनो माखासे गोबां सुबुंफोरा गावजों गाव मदद होलायगासिनो दङ आरो रेशन पार्टि जायहा गोनां दङ बिथाङा
बिथांमोना गावबा गावनि न' खाथि खाथियाव जायफोर गैजारोङि दङ गोरिब न'खर गामिफ्राव दङ बेयाव थांनानै बिथांमोना मदद हैदों जेरै हमना ला रिमल बसुमतारी बिथाङाबो हैदों आरो माखासे फोरोंगिरियाव खामानि मावनाय टिचार खामानि मावनाय बिथांमोनाबो मदद हैदों गैजारोङिफोरनि न'खराव जायफोर दैलि हाजिरा मावबासो मोनजायो स' माखासे सुबुंफ्राबो बेबायदिनो मदद होयोब्ला आं बिराद गोसोखौ गोजोननाय मोनगोन आरो ना आंथ' दाख्लै आंनि हिसाबै जि हायो बेखौथ' आं मदद होबाय बाट नोंथांमोननि टाइमसोलाय आरो नोंथांमोना मदद होदोंब्ला नोंथांमोना प्लिज फेसबुकाव पस्ट खालाम जायखौ मदद होदों फट' क्लिक खालाम आरो बिनि गेजेरावहाय ओमफ्राय आपल'ड खालामनानै खोन्थानानै होबानो जाबाय नोंथांनि मदद खालामनायखौ नुनानै गुबुना जाहाथे इन्सपायार खालामो मिथिबायना स' नोंथाङा साननो नाङा कि नोंथाङा फट' खालामदों होदों कि आं मदद खालामदों आं मदद खालामनायखौ देखायनो नागिरदों बेबायदि गोसोआव थैनोबो साननो नाङा नों मा सान कि आं मदद खालामनायखौ नुनानै गुबुना जाहाथे इन्सपायार जाथों थुलुंगा मोन्थों बेबायदिनो मदद खालामथों नङा होमबा स' लोगोफोर आं मोनसे बाथ्रा बुंनि बेंगलराव थानाय सासे बिउटि रामसियारि आब'आ माने मदद होदों माखासे सुबुंफोरखौ आरो बिनि भिडिअ क्लिप्स दङ नोंथांमोननि सिगाङाव आं देखायगोन बे रामसियारि आब'आ डेटा एन्ट्रियाव कम्पानियाव खामानि मावो बिथाङा गावनि सेलारिखौ माखासे डिप'जिट खालामना दोन्दोंमोन बाट दिनैनि दिनाव बिथाङा बेखौ माने उइथड्र खालामनानै गैजारोङि माखासे खामानि मावनो थाहैनाय होजोंहाय माने जानो थाखाय एभेलेबल गैयै फेसिलिटिस गैयैफोरनो एसे एनै राननानै होदों गोबां गोजोनथाव बाथ्रा जुदि डाटा एन्ट्रियाव खामानि मावनाय कम्पानियाव खामानि मावनाय जुदि सासे आइजोआनो जुदि मदद होनो हायोब्ला जोंनि माखासे पुलिसावनो खामानि मावनायानो जा डक्टराव खामानि मावनायानो जा ओमफ्राय सिभिल अफिसार खामानि मावनायानो जा ओमफ्राय बिनि गेजेराव मास्टार खामानि मावनाय आर्मि खामानि मावनायानो जा होमबा बिसोर मानो मदद होनो हाया आं बेखौ मोनसे सानो आरोना स' माथो गाय नङा होमबा मासाव 30-40 हाजार मोनो बेखौ 20,000 बा 15,000सो ओरैनो माने बेयाव होयोब्ला येस ओरैनो खस्थ'यै गोबां खस्थ'यै खामानि मावनानै आरजिनाय रां बेफोरो नङा होमबा ओरैनो जाला माला माबा जाया बाट अब्लाबो इम्परटेन्ट समाव आरोना गैजारोङिखौ नुदोंब्ला आरोना होजायो नङा होमबा ओमफ्राय स' बे बिउटि रामसियारि आब'आ बेबायदिनो मदद होदों गावनि डिप'जिट खालामनाय फुन्जिखौ बयनिबो सिगाङाव बायनानै दालि ओमफ्राय माइरं 100 माने 100 केजि आरो दालि बेसेबांबा केजि सिनि 10 केजि बा माने गोबां माखासे राननानै होदों आरोना लोगोफोरा नोंथांमोननि सिगाङाव पिक्सार स्क्रिनाव देखायदों आरो बिनि गेजेराव भिडिअ क्लिप्सबो देखायगोन खुलुमबाय गिबि गिबियावनो आब' बिउटि रामसियारिनिसिम जोबोर गोजोननाय जासिहरबाय आरो बेजों लोगोसेनो बेंगालर बड' वेलफेयार एस'सियेसननिसिमबो साबायखर थाबाय जोंनो दा मा बुस्थु फैदों बेखौ नोंथांमोनाबो नुनो हागोन जोंनो माइरं होफैदों दालि होफैदों थाव होफैदों संख्रि दं ओमफ्राय नैबेयाव सामब्राम बायदिसिना बुस्थु दङ आरो ओरैबो दङ आरो बायदिसिना दंफैयो आरो सिनिबो दङ सप्तानैनि जागोन जों दा बेखौ जों गासै 9 दिन दङ आरो 9 दिनाव दस्रा जाथि सानै दंफायो आरो बिसोरबो सासे बिहारनि सासे आसामनिनो आरो सासे नेपाल सासे आरो बिहारनि बिसोर सानैया बिसोर सानैयानो आउट कान्ट्रिनि सानै होमबाबो बिसोरो जोंनो जाफादों जोंजोंनो जाफागोन बिसोरबो दा जों गोजोननाय मोनबाय जों आब' बिउटि रामसियारिनिसिम रोजा रोजा साबायखर बावबाय गोजोन्थों थेंक्स बेनो बिउटि रामसियारि आब'आ राननानै होदों आरो बिथाङा बेंगलरावनो थायो बिथाङा सासे हाबा जानाय आइजो स' खुलुमबाय बिराद गोजोननाय जासिबाय नोंथांनिसिम नोंथाङा बेबायदि खामानि मावनायनि थाखाय आरो रिमल बिथांनिफ्रायबो गोजोननाय जासिहरो नोंथाङा बेबायदि खामानि मावनायनि थाखाय आरो गोबां माखासे मानसिफ्राबो फेसबुकाव पस्ट होदों मदद होनायनि स' बेबायदिनो मदद खालामलाय गामियाव थानाय माखासे गैजारोङि न'खरफोरखौ एसे मदद होना हो जायफोरा माने हाजिरा मावाबानो मोनजाया मिथिबायना बिराद गोसोआ गोजोननाय मोनो जेब्ला मदद होयो मिथिबायना आंबो मोनो मानो होनब्ला आं खालामखांबाय नालाय आं मोनथियो आं जेब्ला मदद होयोना आंनि गोसोआ बिराद गोजोननाय मोनो मिथिबायना नोंबो जुदि ट्राइ खालामगोन ना मोनसे खेबसे ट्राइ खालाम अब्लानो नोंथाङाबो गोसोखौ गोजोननाय मोनगोन आरो जुदि गोसोखौ गोजोननाय मोनदों अब्ला फेसबुकाव पस्ट खालामना होबानो जाबाय थेंक इउ स' माच गोजोननाय थाबाय स' सेन्ट्रेल गभार्नमेन्टआ दायो एक्सेप्ट खालामगोन ना खालामा बे बाथ्राखौ मिथिया बाट गासिबो स्टेटनि माखासे गभार्नमेन्टफ्रा रिकुवेस्ट खालामदों लकडाउनखौ एक्सटेन्ड खालामनाय स' 14 एप्रिलनिफ्रायबो आरो बारा जाबावगोन बायदि मोनदां बाट आसामाव फैनाय माखासे सुबुंफ्रा अनलाइन प्रसेस खालामनांगौ बे आरो 5,000 खरिसो लाबोनाय बायदि जागोन लोगोफोर स' लोगोफोर नोंथांमोननि लकडाउना बेसेबां जाखो माने लकडाउना माबोरै थांदों दिनैथ' 15 दे जाबाय लकडाउननि नङा होमबा सफैहां जाथारबाय 21 डेसआ आरो माथो बरिं जानो नङा होमबा माखासे सुबुंफोरा साननो आं सानो नोंथांमोनाथ' बरिं जाखायाखै मानो होनबा माखासे सुबुंफोरा मबाइल पाबजि गेलेनायावथ' बिराद बेस्थ'खा ओमफ्राय बिनि गेजेराव माखासे सुबुंफोराथ' ओरैनो थाखाया
जायफोर मावलु मावला बारिफ्राव मावलु मावग्रा बिसोरथ' बारिफ्रावनो मावलु मावला थाखागोन बे समावनो सम आरो माखासे सुबुंफ्राथ' ओरैनो न' सिङाव थाथाबगोन बेथ' बाथ्रा नंखाया बाहेरायाव ओंखारदों मानो होनोब्ला रेसन पाति माइरं माने जानाय लोंनायफोरबो बायनो थाखाय बायनानै जानो थाखाय माखासे दखान खुला खालामना होदों मार्केट खुला खालामना होदों बेबो नंद्राया जे लकडाउन होननानै बायनो होद्राया बे नङा बायनो होदों थांदों माखासे सुबुंफ्रा जानला मानला ओंखारनाय मानसिफोरखौसो लाठि चार्ज खालामदों बुदों बाट खोन्थानो रोङोब्ला जेबो नङा मिथिबायना मेडिसिन लायनाय मानि खायसे मानसिफ्रा बुंनो रोङालासिनो थांनो रोङालासिनो आंनावसो सोंहरबाय आदा बोरै मेडिसिन लायनो थांनो हागोन माथो पुलिसफ्रा बुयो ओरैबायदि खालामो होननानै नों जुदि मोजाङै खोन्थानो रोङोब्ला पुलिसफ्रा जेबो बुवा मिथिबायना स' आं आसा खालामो नोंथांमोना बरिं जायाखै बे लकडाउन देयाव नङा होमबा बे फुरा बुहुमावनो लकडाउन जागासिनो दंखायो जोंनि भारतआल' नङा स' बेवहाय नोंथांमोना बरिं जाखायाखै नोंथांमोना इन्जय खालामदों नोंथांमोननि फेमिलिजों गथ'फोरखौ बोसोनो मोजाङै फरायनाय लिरनायाव एसे माने ट्रिट खालाम एसे गोसो होहोनाय बे नंखि ओरैनो जानला मोनला गेलेहोहोनाय नोंथांमोना दायो सम मोन्दों स' बे समावनो सम आरामसे फोरोंनो हायो ABCD जेसेबांखिनि गारं गाराङा जेसेबांखिनि दाजाबनाय माने हांखो दाजाबनाय जेसेबांखिनि स' थेंक इउ स' माच गाइस टाइम होनायनि थाखाय आसा खालामो नोंथांमोननि जिउआ आलो गोजोन बेबायदिनो थांबाय थागोन आरो आंनियाबो थांथों थेंक इउ स' माच गोजोननाय जाबाय